Hei लोगोफोर दा फैयै फैयै स्टेशननिफ्राय फैयै फैयै दा नै ओंखाम जाग्रा माबायाव फैबाय आरोना जों ओइसे मा संदों नायहैग्रोनोसै थ' बे लाव बायदिसिना माबा बिलाहि फारं गोजा हानाय बान्दा कफि अमा बेदर फेभारेट सबनिबो ओमफ्राय दा नैबेयाव मा संगोन लाड्डु नैबेयाव दा दालि नै आदैया दालि मास्टार ओमफ्राय नै हेलौ हाय बोलो अमा बेदर होख्लायगासिनो दं आरोना बियो एरनाया आं मेनेजारसोलै नों मेनेजार ना ओमफ्राय जागोन दे ओमफ्राय बे बिलाहि अनला हा अनलासो अनला नाथुर अनला नाथुर ओमफ्राय बे लाब्रा नै संग्राफोरखौ नायदो आसोल नुखाथारोलै संग्राफोरखौ एकदमबारे दाहाय टेस्ट नायसै आरोना संनाया जागोन जायाखै दा आरो नै फैयै सुग्राफोरखौ सोंसै एसे एकदमबारे बिसोरो सुग्रा आरोखि थोरसि साफा सुदै ओमफ्राय आरो दंबायो नै बेयाव अमा बेदरा ओइसाय ना हाग्रा एकदमबारे होख्लायगासिनो दंथारो दाबाजों सिखाजों लानानै एकदमबारे दे मोजां माव जों नायग्राल' नालाय माथो होनबावनो भिडिअ लाग्रा हा औ इउटुबाव नुसिगोन दा बे आलु हानानै दोननाय आरोखि गुमै नों मा पस्टआव गोलैदों दै होनाय नामा पस्टआव दै होनाय पस्टआव आरो दंफायो र' आरो नै गुरुमान गंनै किंफिसार बेयाव एसे सावरायलायगासिनो दं आरोखि दा बेयाव टेबोलखौ बहायजोबनांगोन आरो टेबोल बहायबाथाय आरो साफा नुलायसिगोनलाय एकदमबारे दा एसेबो मावग्राफोर बारा रायलायनोबो हाया रायलायबा खदै गलाबायगोन बेखायनो बारा दे आदा होनलाय जोंना बेयावनो जानो होननानै लाहार फाहार खालामखादों बयबो फैदो जल्दि आंथ' नेनासो दंखायो माला मोनो दा साखिनायाव आंनो होजोबफानोसै बायदि मोनबाय आङो ओंखामा जाबाय नै एसे दहायनो हरदों माथो ओंखामा जाबाय बेजों खोबदों आरो थालिर लाइजों दा जानो रेडि ना जाग्रा एसे नायफैदों एसे फोरोंनानै होआबा दं आरोखि बेयाव एकदमबारे फैदो लैहोरनो अमा बेदर जानो जालुग्रा दे होमबा माखासेखौ आरो बैथिं देखायबावनोसै